हेलो एभ्रिवान, नै बिसोर नुनायफोरा गासिबो जाहैबाय जों गामिनि बुरिफोर। जोंहा बिबोनांमोनहा माने उन्दै गथ' मोनदोंमोन नालाय, बे उन्दै गथ' मोननायनि मुङैनो बे बुरिफोरखौ लिंनानै ओंखाम बोथिसे जाहोदोंमोन आरो। दै सारनाय ना मा होनो बेबायदिखौ। बे गासिबो मेजेम ना? अयथासार मेजेम। मानै बेसे गोबाव जाखोमोन बे? मासेया बोसोरथामसो जाबायमोन दाउखासि दाउखासि जेरावबो मेजेम, बिबु माने मेजेम। अमा साख्लि बैया मा इयो? मा अमा अमा साख्लि? साख्लि साख्लि माने मा? मेजेम साख्ला। मेजेम मा इयो? अमा? खै केजि? दं 10 केजि 12 केजि। अमा संग्राया गावबो अमा बायदिखा। अमा संग्राया अमा बायदिखा। बेखौ बिलाथिजों मा? टमेट' माबा बिलाथिजों ना। बिलाहि और मास। बे जाहैबाय अमा खासिसो खिन्थु। नैबे जाहैबाय दाउ खासि, मैथा बांगालजों ना, बिलाथिजों ना, अमा बेदरजों लोगोसे दिनैनि जाहोनाय आइटेमा बेनोमोन आरो।